2026 বিধানসভা নিৰ্বাচনত সক্ৰিয় ৰাজনীতিত প্ৰৱেশৰ ইংগিত দীপেন বড়োৰ। গ্ৰেনেড आरो राइफल सोमजाना होनांगोन बिनि उनाव जोबथेसालियाव 10 बोसोरनि बारा थानो गोनां जादों। नाला फंबाया माबोरै हमजानायमोन? नाला फंबाया माबोरै हमजानायमोन? गथ'फोरा देरजोब्बाय बिमा बुरै दं बिफाबो थैना थांबाय जों दा माबोरै न'खरफोरखौ गोदान संसाराव जों माबोरै आवगायलांनो हागोन आरो दावगालांनो हागोन बेखौनो सानो आरो जेब्ला नोंसोर जेल सिङाव दंमोन सानफा थोलो हरफा थोलो 10 बोसोरनि बारा बे थानाय समाव नोंसोर माबायदि टाइम पास खालामनो थायोमोन? टाइम पास माने जेब्ला फार्स्ट थांजेनो बिराद खस्थ'मोन जोंहा जानाय लोंनाय थानाय उन्दुनाय उनावहाय जेब्लानाखि थानानै 3-4 बोसोरनि उनाव एसे जोंनि थानाय जानायफ्रा एसे मोजां जालांदों। हरगोन आंनो खौरांखौ नोंनि माब्ला गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बड'लेण्डआव गोजोन फैदोंमोन नाथाय जोंनि सरकारा फैफिननो हायैलाय पावाराव नैबे समाव नुनो मोनदों जे माखासे हिंसायारि थासारिफ्रा गोदानै जागायफिनदों। Zero to BPL, आरो UPPL to zero, आरो एबार इलेक्शনত চাও কোনফালে বেছি আছে। আপোনাক অন্য ৰূপত দেখা গৈছে আপুনি প্ৰত্যেকভাৱে ৰাইজৰ মাজত গৈ দৰখাস্ত লোৱা দেখা গৈছে। বহুত পাব্লিকে কোকৰাঝাৰত যাব নোৱাৰে বা ওদালগুৰি হওক বা মুঠতে BTC অঞ্চলৰ বহুত ৰাইজ আছে বিভিন্ন ধৰণৰ বিভিন্ন অঞ্চলত ৰাইজ থাকে তো সবে আমাৰ কোকৰাঝাৰত যাব নোৱাৰে য'ত মিটিঙত যাব তাতে মই অভাৱ অভিযোগ সেইটো বুজি ল'বৰ কাৰণে কিবা কিবি আনিছে নাকি কিবা ক'ব নাকি বা কিবা দৰখাস্ত লিখিছে নাকি সেইবিলাক মই ৰাজহুৱাভাৱে মই ৰিচিভ কৰি আছোঁ আৰু মই কৈছোঁ আপোনালোকে যিটো দৰখাস্ত দিব ইয়াত মোবাইল নাম্বাৰটো ৰাখক তেতিয়া এই দৰখাস্তটো হাৰাই নাযায় কামত আহিব। মুখ্যমন্ত্ৰী কোন হ'ব এইবাৰ? মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া হ'ব। 10 बोसोरनि बारा जोबथेसालियाव थानाय समाव माबायदि जेल सिङाव हांमा सुरै सुरै थानो गोनां जायोमोन आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा एक्सएनडिबिनि सिनियर जुनियर जाहाथे बे फंबायखौ माबायदि जेल सिङाव हांमा सुरै सुरै थानो गोनां जादोंमोन बे फंबायनिफ्रायनो मोनथिना लानोसै। दा फंबाय नोंसोर जेब्ला जोबथेसालियाव दंमोन अब्ला माबायदि थायोमोन? जोबथेसालियाव थानायाव एसे गोबां दुखु गोनां जादोंमोन आरोना दिनै जोबथेसालियाव फैनानैबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानांबो माने जोंहा गोबां प्रब्लेम दं न'खरनि समस्या गाव माबोरै सोलिलांगोन दा माने मा खालामबा माने गोबाव बोसोर थानाय हिसाबै जोंना लामा फारसेनिफ्रायनो गोमाजोब्बाय लोगो मा खालामनानै न'खरखौ सोलिलाङो बेखौनो जों सिन्था खालामो आरो दिनैहाय गथ'फोरा देरजोब्बाय बिमा बुरै दं बिफाबो थैना थांबाय जों दा माबोरै न'खरफोरखौ गोदान संसाराव जों माबोरै आवगायलांनो हागोन आरो दावगालांनो हागोन बेखौनो सानो आरो जेब्ला नोंसोर जेल सिङाव दंमोन सानफा थोलो हरफा थोलो 10 बोसोरनि बारा बे थानाय समाव नोंसोर माबायदि टाइम पास खालामनो थायोमोन? टाइम पास माने जेब्ला फार्स्ट थांजेनो बिराद खस्थ'मोन जोंहा जानाय लोंनाय थानाय उन्दुनाय उनावहाय जेब्लानाखि थानानै 3-4 बोसोरनि उनाव एसे जोंनि थानाय जानायफ्रा एसे मोजां जालांदों थारमाने उनावसो जों स्टप खालामदों एसे मोजां संनाय खावनाय बोथोरनि खालामनाय आरो माने ओरैबायदि जोबथेसालियाव थानाय माने जों जोंनि बर' हारिफ्रा माने गोबां माने खस्थ' सैसोनो गोनां जायो आरोना गुबुन हारिफ्रा एसेबाबो देशनि सायाव रेजें आरो जोंनि बर' हारिया एसेबाबो गिलिर जादों। दा दिनैनि समाव जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय बे उदां जानायनि उनाव माबा मोनसे दा बेफार मावनानै दं ना ओरैनो दं? दा ओरैनो दं जों मा खालामना मावनानै जागोन दा माने आखायाव माबा थाइसे होयाबा माबा मोनसे थायोबा माबा मोनसे मावनानै माने सोलिलांनो थाखाय उदां जाबोनायनि उनाव दिनै जेबो राहा गैया सोरबा बे नाला फंबायल' नङा जेसेबां जोबथेसालियाव थानाय एक्सएनडिबिफ्रा रावनिबो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जायफोर खुंथाइजों गिदिर गिदिर थिखादार आरो खुंथाइजोंनो माखासे गादियाव थानाय थाखा फैसा गोनां सोरबा एक्स मिलिटारियानो जा सोरबा एक्सएनडिबियानो जा जायफोर लेखा गोरों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसाराव बाहागो लानाय जायफ्रा खुंथाइनि गेजेरजोंनो थाखा आरजिनो हादों जायफ्रा खुंथाइनि गेजेरजोंनो थिखादार गिदिर गिदिर थाखा खामायनो हादों जायफोर थाखा फैसा गोनां रावबो हेफाजाब होनायखौ जों नुवाखैना बेबायदि दा बिनि थाखायनो सोरबा नाला फंबायल' नङा जेरै BTC एकर्ड BTR एकर्ड बेबायदिजों जोंनि माखासे थिखादारफ्रा थाखा फैसा आरजिनो हादों आरो जायफ्रा गादियाव थानानै माखासे
थाखा फैसा आरजिनो हादों बै गेदेर गोलावफ्रा जाहाथे सोरबा एक्स एनडिबिल' नङा सोरबा एक्स बिटिसिबाबो सोरबा भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय जायखिजाया समाव बर'नि माखासे फरायसुलिफोरनि जेंनायावबो जायफ्रा खुंथायाव आरजिनो हादों 5 बोसोरनि गादिखौ लानानै सोरबाया बिटिसिआव थानाय जायफोर थिखादारफ्रा थाखा आरजिनो हादों एसे एनै जुदि हेफाजाब होयोबा जोबोद गय दखान होनानै जानो थाखाय मैगं दखान होनानै जानो थाखाय जोबोद एसेबाबो हेफाजाब मोनो दा दिनैनि समाव फंबाया माबा मोनसे बेफार मावनानै जानो थाखाय साननाय दंना साननाय दं दा बेफाराव जुदि आगान सुरोबा बेसेबांसो नोंनो गोनांथि हमनानै ला नों फिसा माबा मोनसे फालांगि मावजेनबाबो 50 बा 60 बेफोरनिफ्राय ओरैनो दाउ दखानाबो मैगं थाइगङानो बेफोरबायदि आरो दा गावनि खुगाजोंनो खोनाबाय 50,000निफ्राय 60,000 थाखा मोनोबानो दाउ दखान मैगं दखान जायखिजाया फिसा दखान होनानै जानो थाखाय साखाफारा जानानै दं नाथाय जोंनि बर'नि माखासे थाखा फैसा गोनां मानसिफ्रा सानसेनि हाबाफारियाव नायख' हायै सोरनिबा बार्थडेनो सोरनिबा गिदिर हाबानो 1 लाखनिफ्राय बर' मानसिफ्रा 1 कौटिसिम सोरनिबा हाबायाव गारो बे 1 कौटि गाहाम थाखा गारनानै हाबा खुंग्रा थाखा फैसा गोनां मानसिफ्रा सोरबा एक्स एनडिबिनिल' नङा जायखिजाया सोरबा फरायनाय फरायसाफ्रा जुदि जेंना जादोंबा बेयावबो हेफाजाब खालामनो हायो दिनैनि समाव जायफ्रा एक्स एनडिबिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनानै 50,000 थाखा मोनोबानो गय दखान होनानै जानो थाखाय साखाफारा जानानै दं नाथाय बेखिनि थाखाखौ जोंनि बर' लिडारफ्रा रावबो नायस'ना सोरबा नाला फंबायल' नङा नाला फंबायनिफ्राय सिनियर जुनियर जोबोद थाखा फैसानि जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनायनि उनाव गावनि न'खराव दा गथ'खौ फोरोंनाय गावनि हिन्जावनि माखासे सोरबा बेमार जानानै थानाय गावनि बिमा बिफा न'खरनि माखासे थाखा फैसानि ओरैबायदि अभाबाव जोबथेसालियाव जेरै दुखुजों थानो गोनां जादोंमोन जोबथेसालिनिफ्राय फैनायनि उनाव गावनि न'खरनि थांनानै थानो थाखाय जोबोद सिन्था उदांनि उनावबो जोबथेसालिनि उदांनि उनावबो थानो गोनां जादों नङा होमबा अबाव थागोन गावनि न'खौ माबोरै फोसाबगोन गावनि न'खरनि मानसिनाव रां दंमोन नाथाय बिसोरखौ जेलाव फैनाय समावनो गुवाहाटियाव फैनायाव 10,000 20,000 खरस जायो गावनि गथ'नो माबा मोनसे गाननाय जोमनाय माबा मोनसे जानो थाखाय न'आव जा एसे एनै माखासे बारिनि माखासे फाननानै मोननाय बा खेथि मावनानै मोननाय फैसाफोरखौ बे जेलावनो गारनाय जादों नङा होमबा दा बेबायदिल' नाला फंबायनिल' नङा बुंनो थाङोबा गासै जेराव थानाय जायफोर सोद्रोमाफोरानो नङा होमबा बेबायदि जानानै दं आरो ना दा बेनि थाखायनो आं खावलायो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा सोरनिबा नों आंनि थ्रुयैनो सोरबा थाखा फैसा गोनां गेदेरमाफ्रा सोरबाफोर नायस'नोबा जाय एक्स एनडिबिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोदों बिथांमोननो गय दखान होनानै जानो थाखायबो बा सोरबाया मैगं दखान होनानै जानो जायखिजाया माखासे फिसा दखान होनानै जानो थाखाय सोरबाफोर हेफाजाब मदद खालामोबा एक्स एनडिबिफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन फार्स्ट हमजादोंमोन बे समाव माबोरै जानायमोन फंबाय जेब्ला हमजादों माने जोंनिनो माखासे मानसिफोरानो लिंहरनानै माने फोथायनानै फैनायाव हमजानाय जादों बामोनगाव ओमफ्राय आखायाव माल मोनफादों आखायावथ' मोनाखै उनावहाय बिदाय मानसिया खोन्थाना होदों बिनि बुंनायाव माने लिरना होनांगौ मा होनांगौ ग्रेनेडजों ओमफ्राय गावरा सिलाय राइफल ट्रिनिटि राइफल बेनिफ्राय बुदों बुनायाथ' फार्स्टआव बुवाखै उनावसो बुदों उनावहाय इनसा गावरा नाला फंबाया माबोरै हमजानायमोन गावनि लोगोआनो लेंहरनानै बेंनानै थानानै हमदों बिनि उनाव माखासे प्रसार होनायनि उनाव ग्रेनेड आरो राइफल सोमजाना होनांदों बिनि उनाव जोबथेसालियाव 10 बोसोरनि बारा थानो गोनां जादों जेलाव थानाय समावनो गावनि बिफाया गोमाजादों जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनायनि उनाव दिनै गोदाव सोराव सोरबा नालायाल' नङा नाला फंबायाल' नङा एक्स एनडिबिनि जायफोर उदां जाबोनाय दिनैसिम गोदाव सोराव जानानै दं सोरबा थाखा फैसा गोनां मानसिफ्रा जाहाथे हेफाजाब मदद खालामो गय दखान होनानै जानो ब्रयलार दखान होनानै जानो जायखिजाया फिसा 10,000निफ्राय 50,000सिम दखान होनानै जानो थाखाय सोरबाफोर हेफाजाब मदद खालायोबा सोरबा नाला फंबाय बायदि एक्स एनडिबिफोरखौ जाहाथे नायसनहरो बेखिनि भिडिअखौ जों दान्दिसे सम आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा बयनिसिमबो बेखौनो फोरमायहरनाय जाबाय মই দেখা পাইছোঁ যে আগন্তুক অসম বিধানসভাৰ যি নিৰ্বাচন এই সাধাৰণ নিৰ্বাচনক লৈ পেলাই দলবিলাকে নিজে নিজে নিজৰ প্ৰস্তুতি বা নিজৰ যিবিলাক মানে প্ৰচাৰবিলাক এতিয়া কাম কাজ আগবঢ়োৱা সেইটো বা বাতৰি বা নিউজত ওলাই আছে সমান্তৰালভাৱে যোৱা দুদিনমান আগত মই দেখা পালোঁ যে মোক লৈ এটা চৰ্চা আৰু এইটো সামাজিক মাধ্যম নিউজত নহয়
বিভিন্ন পৰ্টেল বা আপোনাৰ ছ'চিয়েল মিডিয়াত সেইটো ওলাইছে যে এপছু এৰি পেলাই আগন্তুক নিৰ্বাচনত মানে অংশগ্ৰহণ কৰিব নেকি বা নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হ'ব নেকি সেই বিষয়টো লৈ বিভিন্ন মানুহে মোক সুধিছে আৰু এটা কথা মই স্পষ্টকৈ ক'ব বিচাৰোঁ যে যোৱাটো সময়ত মই এই কথাটো কৈছিলোঁ যে যিহেতু সময়ৰ কাম সময়ত কৰিব লাগে আৰু উপযোগী সময়ত আমাৰ নিজৰ সিদ্ধান্তবিলাক ল'ব লাগে মই এপছুত প্ৰায় 25টা বছৰ জাতিটোৰ কাৰণে জাতি সেৱা আৰু জাতীয়তাবাদৰ আদৰ্শক লৈ পেলাই মই কাম কৰিলোঁ আৰু সমান্তৰালভাৱে বড়ো শান্তি চুক্তি ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰত মই যি মূল ভূমিকা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃত্ব দিয়া হিচাপে আমি ল'বলৈ মই সুযোগ পাইছিলোঁ মই যিমান পাৰোঁ যত্ন কৰি পেলাই কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰৰ লগত চুক্তি ৰূপায়ণৰ কাম আগবঢ়াই নিছিলোঁ কিছু ৰূপায়ণ হ'ল আৰু কিছু আছে তো শিক্ষাৰ লগত জড়িত সমাজ সংস্কৰণৰ লগত জড়িত বহুতো সমস্যা আছে বহুতো বিষয় আছে এইবিলাক এপছুত থাকোঁতে মই কৰি গৈছোঁ আৰু বৰ্তমানো মই এপছুত আছোঁ কিন্তু সকলো স্তৰৰ পৰা এটা মোৰ প্ৰতি আহ্বান আছে আৰু মোৰ শুভাকাংক্ষী বা প্ৰাক্তন আপছু যিসকল নেতৃত্ব তেওঁলোকে আজি বিভিন্ন স্তৰত কাম কৰি আছে তেওঁলোকে মোক খুব জোৰকৈ কৈছে যে আপুনি সক্ৰিয়ভাৱে সামাজিক আৰু ৰাজনৈতিক যি মানে যি পৰিৱেশ বা সক্ৰিয় সামাজিক ৰাজনীতিক যি অংশগ্ৰহণ কৰিব লাগে আৰু এই কথাটোলৈ যেতিয়া আমাৰ বাৰ্ষিক অধিৱেশন হৈছিল টংলাত সেইটো লৈও চৰ্চা হৈছিল ময়ো আমাৰ কেন্দ্ৰীয় কাৰ্যকৰী যি কমিটি আছে চেণ্ট্ৰেল ৱৰ্কিং কমিটি এই চেণ্ট্ৰেল ৱৰ্কিং কমিটিক এটা আবেদন মই ৰাখিছিলোঁ যে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই এইটো বিবেচনা কৰক CWC এইটো বিবেচনা কৰক যদি আপোনালোকে সঠিক বুলি ভাবে তেতিয়াহ'লে আপোনালোকে চিন্তা কৰি পেলাই সিদ্ধান্ত দিয়ক তো এই ক্ষেত্ৰত আলোচনা বিলোচনা চলি আছে পৰ্যালোচনা চলি আছে যে আগন্তুক নিৰ্বাচনত সেইটো সমাজ সেৱা জাতি সেৱা আন আন জাতি জনগোষ্ঠীৰ বড়ো জনগোষ্ঠীৰ যিবিলাক সমস্যা আৰু মূলতে 25টা বছৰত জাতিৰ কাৰণে যিখিনি কাম কৰিলোঁ বা সমাজৰ লগত থাকি যিখিনি কাম কৰিলোঁ সেই অভিজ্ঞতাটো ইয়াত থাকি পেলাই যিখিনি সংগ্ৰাম আলোচনা বিলোচনা মাজেদি যিখিনি সমাধান কৰিলোঁ ছিষ্টেমত থাকি ব্যৱস্থাৰ মাজত থাকি পেলাই এই সমস্যাটো সমাধান কৰাটো এটা প্ৰয়োজন বুলি সকলোৱে মোক উপদেশ দিছে যে সংগঠনত থাকি যিখিনি কৰিল এই অভিজ্ঞতাটো আৰু আধৰুৱা যিখিনি কাম চুক্তিৰ পিছত আন আন যিবিলাক উন্নয়নমূলক সমাজৰ জাতিৰ যিবিলাক মানে কামবিলাক আৰু এই গোটেই বিষয়টো ছিষ্টেমত থাকি মানে ব্যৱস্থাৰ মাজত থাকি এই ব্যৱস্থা আৰু ছিষ্টেমত থাকি পেলাই কাম কৰিব লাগে যে সেই কথাটো সকলোৱে কৈছে আৰু সেইটো লৈ মই বিবেচনা কৰি আছোঁ সিদ্ধান্ত নিশ্চয় হ'ব কি সিদ্ধান্ত হ'ব এইটো কম সময়ৰ ভিতৰত দেখা যাব